गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। तामिलनाडुआव जानाय जाथायखौ लानानै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों। सोरबाया नंखाय फेक मानो सिगिदों, जोंनियाव जायाखै। सोरबाया बुंदों आदा जों थानाय सेरावनो जादों, जों दा मा खालामनांगौ। बेनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव थानाय अनलि तामिलनाडुल' नङा, जयपुर बा बायदिसिना कर्नाटक, बेंगालर बैफोरबायदि जायगायाव थानाय गथ'फोराबो सोरबाया गिदों, न'आव थांनोसै नामा बायदिसिना बिसोरनि गोसोआव साननाय जाखांफैदों। बेनिफ्राय गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों, जोङो गुबुनाव थाङालासिनो जों जोंनि जायगायावबो खामानि मावनानै जानो हागौ, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। आं बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, जाय जायगायाव जादों बै जायगायाव जोंनि बर'फोर दङब्ला नोंसोरो लासै लासैनो नोंसोरनि सुबिदाखौ नायनानै नोंसोर माबायदि साइड जानांगौ, नोंसोर आरामसे बे जायगानिफ्राय साइड जा। गोबां बाथ्रा बुंगोन। जायफोरा नोंसोरो नुथारदों बा नोंसोर मिथिथारगौ, अब्ला नोंसोर बेफोरबायदि जायगायाव थायैया मोजां जागोन। लासैनो साइड जा आरो गुबुनाव थांनानै नोंसोर खामानि मावै। मानो होनोब्ला जोंनि आसामथ' नङा, तामिलनाडु, हायद्राबाद, बेंगालर, केरेलाफोरा जोंनि आसाम बायदिथ' नङा। आसामा जोंनिया गुवाहाटि मोनसेल'। बेसेबां फेक्टरि दङ, बेसेबां हटेल दङ आसामावलाय? तामिलनाडुआव, हायद्राबादफोराव बेसेबां दङ? मोनसे हटेलानो हायद्राबादफोराव, तामिलनाडुफोराव पेराडाइस होननानै बुङोब्ला पेराडाइस हटेलानो बेसेबांबा श'नि बारा थायो मोनसे जायगायावनो, मोनसे टाउनावनो। जोंनियाव गुवाहाटियाव पेराडाइस हटेल होनना बुंबा 100टा पेराडाइस हटेलथ' थाया जोंनियाव। टाउनानो जोंनि आसामाव मोनसेल' गिदिर, गुवाहाटिल'। गुबुनाव बेसेबां गिदिर गिदिर दङ। चेन्नाइ टाउनखौ लानानै बे चेन्नाइ, बे तामिलनाडुआव बेसेबांटा टाउन दङ, हायद्राबादाव बेसेबांटा टाउन दङ, नोंसोर गासैबो मिथिखागौ। जायफोरा गुबुन जायगायाव दंहैयो, खना खनलाथाराव दंहैयोब्ला नोंसोरो नोंसोरनि सुबिदाखौ नायनानै नोंसोरो बाय एसे मेन टाउनाव फैनानै, मेन जायगायाव फैनानै खामानि मावफै। बांद्राय खना खनलायाव थानाङा। नोंसोर गिनाय मोनदोंब्ला आं बेखिनिखौनो बुंगोन, नोंसोरो नोंसोरनि सेफखौ नायनानै नोंसोरो जायगाखौ सिलेक्सन खालामनानै नोंसोरो मोजां जायगायाव फैनानै खामानि मावफै। आरो एसेबां हाखु दाखु जानाङा। दा जोंना सोरबा राजस्थानाव थानायाबो गिनाय फैदो, न'आव थांनोसै नामा? सोरबा बेंगालर थानायाबो गिनाय फैदो, न'आव थांनोसै नामा? गिनाय फैदो, आंनाव कमेन्ट हरदो आरो आंनाव मैया कलबो हरदो। गिनाय फैदो आदा, आं जयपुराव दंमोन, न'आव थांसै नामा आदा? आं बेखौनो बुंगोन, नोंसोर नोंसोरनि सुबिदाखौ नाय। नोंसोर न'आव फैनानै मा मावगोन, गामियाव फैनानै मा मावगोन? गोबां मानसियानो बुङो, जोंनि मानसिफोरा नंगौ बबेबा हटेलाव खामानि मावफैदों, बबेबा बायदिसिना खामानि मावफैदों, जों जायगायावबो खामानि मावनो हागौ। नंगौ, जों खामानि मावग्राखा, जों बायदिसिना खामानि मावनानैब्लाबो जों जानांगोन। बेयाव जों खामानिखौ मुगैब्ला, खामानिखौ फिसा गिदिर होननानै सानब्लाथ' जों गोरिबा जाखानाय नङा। खामानिया खामानियानोखा, बेखौ जों मुगैनो हानाय नङा। बेनिफ्राय जों दा जायगायाव फैनानै खामानि, नोंनाव दिनै हा हु मोजां थायोब्ला जों मोजां खेथि मावनो हायो, उफ्रा खेथि मावनो हायो। माइ गायनायजों लोगोसे मोजां मोजां उफ्रा खेथि मावनो हायो जों, हा मोजां थायोब्ला। हा मोजां गैयाब्लाथ' जों बेयावबो मोजां आबाद दैखांनो हाया। आरो गुबुननि मोजां मोजां हाफोरखौ मोनोब्ला जों बेयावबो मोजां उफ्रा खेथि मावनानै, माइ गायनानै जोङो मोजां न'खर सालायनो हायो। जोंनि गेजेराव बेफोरबायदिबो गोबां दङ। नाथाय दिन हाजिरा, नों दिन हाजिराखौ नों गामियाव थानानै 300के मावगोन आं हमबाय पार डे। 300के मावनानै नोङो मास मोनसे 30 दिन ग्रोब मावब्लासो नों 9,000 आरो पार डे मावनाय। नों न'आव थायोब्ला गोसोबा मावगोन, गोसो गैयाब्ला नों मावा। आरो बेनि गेजेराव मा जागोन? उमुगाव मिटिं, उमुगाव पुजा, नै दिनै रबिबार, सप्तासेनि बारा ओरैनो दिन थाङो। बेनिफ्राय नोंनि 300के खामायनाया नोंनिया मेक्सिमाम 5,000 6,000सोल' जाहैयो पार मान्थ। बेनिफ्राय बेयाव नों दैलि खरस नोंनियाव थाइसेबो थाया। बेनिफ्राय नों गुवाहाटियाव, दिनै गुवाहाटि बायदियाव माबा मोनसे खामानि मावफैब्लाबो, आं गोबां बर' गथ' लोगो मोनो, सम लाना बबेबा पार्कआवबो लोगो मोनो। बेसेबां होयो फंबाय दरमाखौ? 8,000। 8,000आव निजिनि जानांगौ, सिकिउरिटि 10 घन्टा 8 घन्टा डिउटि, 8,000आव निजिनि जानांगौ। मा थाखो? थाइसेबो थाया। 3,000 4,000 थायो निजिनि जानानै रुम भारा होनानै। अब्ला बेनिफ्राय गुबुनाव मा एसे बारा मोनो, 18,000 20,000 मोनो। बेनिफ्राय जोङो फैसाखौ लानो रोङोब्ला, दोननो रोङोब्ला, मोजां न'आव खामानि मावफैनो हायोब्ला मा गुबुनाव एसे बुरजा मोनो। दिनै गुबुनाव एसे बुरजा मोननायनि थाखायनो जोङो मा जोंनि बेसेन गोसा समखौ जोङो 8,000आव मावालासिनो एसे खस्थ' मावनानैब्लाबो जोङो मा 20,000 25,000 22,000 जों खामायनो गोनां जायो। नंगौ, जोंनि गुवाहाटियावबो गोबां दङ पारमानेन्ट थायै थायै मोनसे लहा कम्पानियावनो थायै थायै थानानैब्लाबो दिनै लहानि खामानि जेबो मावनांला, खामानि मावहोनानैब्लाबो 40,000 गाहाम मोननाय जों खोनायो। आं दिनै एसेबां बोसोर थाबाय मोनसे कम्पानियाव, आं दिनै एसेबां दरमा मोनो, आं मावनो नांला। जों बेफोरबायदिबो जोङो खोनानो मोनो। जोबोर मोजां। दा जोंना मा बेसेन गोसा सम। जों दिनै गामियाव थागोन, गाबोननो नै इलेक्सननि मिटिं, नै उमुगनि मिटिं, उमुगनि मिटिं। गोसोआ सानफ्रोमबो गुबुननि मिटिं हाजिरा मावनायानो जाया।
जायो 15 दिन 20 दिन जायो मासाव अब्ला नों 15 दिन 20 दिन नों हाजिरा मावनानै नोङो 5000 खामायनानै न'खर बिसि फिसा फिसिनाय सहज बाथ्रा नङाना गामियाव थायोब्ला आं गामियाव थाना होननानै बुङाखै नाथाय गामियाव थानायनि हालोदा बेफोरबायदि जायो बेनिफ्राय बेनि गेजेरजोंनो मा सानफ्रोमबो खामानि मावबाय हराव जमा जानानै लोंलायबाय थांलायबाय बबावबा हराव मिटिंआव थांलायबाय बबावबा हराव माबा मोनसे फांसन नायलायबाय अखानायै मा जालायखो मेंनानै खामानियाव थांलायला पार मान्थ खामानि मावनाय जाया बेनिखायनो बे बेसेन गोसा समखौ जों मा माबा मोनसे गावनि न'खरखौ सालायनो थाखाय जोङो जोंनि जायगायाव मोजां खामानि गैया जोङो बुरजा फैसा मोननो हाया जों 6-8,000 मोननो हायो बेनिखायनो गुबुन जायगायाव थांनानै 18-20,000 फैसानि थाखाय जों गुबुन जायगायाव थांनानै जों खामानि मावहैनो गोनां जायो आं मानियो जायगायाव थानाबो खामायनो तामिलनाडुफोरनि जब मावग्राफोराबो सहसाव साख्रि गारनानै थाङा जोंनि मानसिया जाबायदि साख्रि गारनानै फैयो गुबुननि मानसिया सहसाव साख्रि गारनानै थाङा मानो होनोब्ला बिसोर मिथिगौ माबायदि सोलिगासिनो दङ गावसोरनि जायगायाव बिसोरनि दरमाया थाइसेबो थोआ जोबोर खस्थ' न' गंसे मोजां गैयाब्ला सनमानानो गैया न' लुनांगौ जायो गिदिर गिदिर केरेलानि मानसिफोरा न' गैयाब्ला सनमानानो गैया गिदिर गिदिर बिल्डिं लुनांगौ जायो फैसाया थाइसेबो थोआ साख्रिखौनो गारनो हाया बिसोरो ओरैबायदि सिचुवेसन बिसोरो जबखौबो मावजोबनानै लगे लगे गावसोरनियाव गिदिर गिदिर कम्पानियाव हाबफिनो बिसोरो 25,000 20,000 लगे लगे बिसोरो टाइमखौनो वेस्ट खालामनो हाया सानसे दिनखौनो हगार हरनो हाया बिसोरनि मानसिया बेफोरबायदि केरेला तामिलनाडुनि मानसिफ्रा लगे लगे कम्पानिफोराव जबाव हाबफिननो गोनां जायो पेनसन मोननायनि उनावबो सोलिनो हाया बिसोरो नाथाय जोंनियाव मा मिटिं पार्टियाव थाबानो ओंखाम बोथिथाम मोनजायो सिन्ता गैया नंगौना नङा जोंनियाव बेफोरबायदि ओंखामनि सिन्ता गैया जोंनियाव ओंखामखौ जेरैखि जाया मोनजायो थारमाने सोरजोंबा पार्टि दङ 2-3 दोलो पार्टियाव गिदिंबाय थाबाय लोगो जाबाय थाबाय ओंखाम मोनजायो दा जोंनिया जायगायाव थायोब्ला बेफोरबायदि सिचुवेसन जायो जोंनिया मा जायगायाव माबायदि सिचुवेसना मिटिं बायदिसिना फुजा फाथाल गिदिंथिंनायावनो दिना ओरैनो थाङो टाइमा वेस्ट जालांगासिनो थायो बेनिफ्राय फैनो गोनां समाव जोंनिया मा जायो बांसिन खस्थ' जोंना माने जेसेबां बयगा जालांबाय थायो एसेबां जों माने खस्थ'खौ मोनलांनो गोनां जानायखौ जों नुनो मोनो बेनिखायनो सम थानायावनो खस्थ'ब्लाबो खामानि माव एसेबां हाखु दावरा जानाङा गिनाङा जा जायगायाव जा जादों बेनिफ्राय गुबुन गुबुन जायगानि फंबाय बिनानाव गासैबो जायफोर दंहैयो गोबां मानसि दंहैयो नोंसोर नोंसोरनि महलखौ नायनानै खामानि माव आरो नोंसोरनि महलखौ नायनानै नोंसोरो मोजां सिचुवेसन नङाब्ला नोंसोर न'आव फारसेथिं फैनो नाजा नङाब्ला जायगाखौ सोलायनानै नोंसोर खामानि माव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द